सिनायबाय ओमफ्राय बे आंनो बोराया बे खारेंखौ नायदोंमोन खारेंआनो ओरैबायदिजों ओंखारदोंमोन ओरैबायदिजोंमोन नालाय ओमफ्राय बेहा सिखारनानै एसे थाबायनो थाब थाबायदोंमोन थाबायनानै बे खारेंखौ दांबाय गावहा दांनानै एसे ओरै फासयदोंमोन मानसिया बे गद्रेजआनो ओरै खोदोंमोन बे मानसियानो जाखादोंमोन थाबायना बिसोरबो रंजागासिनो ओमफ्राय बिसोर हिनजाव गोदान हौवा गोदान न' सिङाव हाबजोब्बाय दा मबाइल ना मा बे अर जोंनाय नुदोंनो जोंना खुदिया बेखौ बन्द' खालामनो फैनायावनो जादों जों आरो बे लोगोफ्राबो मा जाखो होननानै कुनजुमारखौ बख'दों सासे दैमालु होननाया आरो बेहाबो बेयावनो बोजाबाय बेहायनो जाबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय बे हौवा गोदाननि फंबाया मा जाखो होननानै गाबै गाबै बिदाखौबो दैमालुखौबो गोबाबाय बेहायनो एकदम सिरास जादों आदाल' बुंनो हायो दा खाफाल गाज्रि बे न'खरा जाय दिनावनो हाबा जादों बे न'खरनिफ्राय सासे सुबुङा बे हौवायानो थैनानै थाङो जायनि मुङा माइकेल बसुमतारी नैबे आमथेखा अन्थाइबारि गामिनिनो लोगोफोर स' हेल' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै नुखाबाय जानांगौ जोबोद दुखुनांथाव आपडेट आरोना नैबे आपडेटआ मानो होनोब्ला दा माने हाबा जाखांदोंल'सोमोन आरोना माने हाबा जाखांनानै मोनायावनो बे जाथाया जादों आरोना जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै ला फुल नायबाथाय माने मोजाङै मिन्थिनानै मोनगोन आरोना बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ फुल नायनानै लाबानो जाबाय आरोना थाबायना बिसोरबो रंजागासिनो ओमफ्राय बिसोर हिनजाव गोदान हौवा गोदान न' सिङाव हाबजोब्बाय दा मबाइल ना मा बे अर जोंनाय नुदोंनो जोंना खुदिया बेखौ बन्द' खालामनो फैनायावनो जादों जों आरो बे लोगोफ्राबो मा जाखो होननानै कुनजुमारखौ बख'दों सासे दैमालु होननाया आरो बेहाबो बेयावनो बोजाबाय बेहायनो जाबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय बे हौवा गोदाननि फंबाया मा जाखो होननानै गाबै गाबै बिदाखौबो दैमालुखौबो गोबाबाय बेहायनो एकदम सिरास जादों आदाल' बुंनो हायो दा आरो बिमाबो गाबनानै सिरास बेबो दा बेखौबो लरा समाव लाना थांबाय बिसोरखौबो सिरियास जानानै बिदानि अबस्थाखौ नुनानै बिदानि अबस्थाखौ नुनानै बिदि जाबाय फंबाया आरो फिसालानि अबस्थाखौ नुनानै बिमायाबो सिरियास सानैबो हस्पिटालाइज मोनायाव लांनांगौमोन नामा बिसोरखौबो मोनायावथ' नङा दहाय फुङाव लांबाय बिदि जादों आरो सासेयाथ' सासे जोंथ' मिथिला बेखौ बेबो न'आव थांनानै मबाइल' हानहरदोंमोन ना मा होनखो बेहायनो बेहाबो बिदिनो जाबाय न' सिङावनो बे सासेया लाहारि होननाया मा नाम मोनयो लाहारि ना मा होनोमोनलाय बिजय मुसाहारि बिदि जादों ने हिनजाव गोदाना बे आरो नै हिनजाव जिथुनाखि हाबाया बेनिमोन आरोखि ओमफ्राय जेनेबा नानि जाथाया माबायदि जाया जेनेबा जों सानैजों उन्दुबायमोन दा मबाइलखौ दसे नायदोंमोन जोङो मबाइलखौ दसे नायबाय ओमफ्राय बे आंनो बोराया बे खारेंखौ नायदोंमोन खारेंआनो ओरैबायदिजों ओंखारदोंमोन ओरैबायदिजोंमोन नालाय ओमफ्राय बेहा सिखारनानै एसे थाबायनो थाब थाबायदोंमोन थाबायनानै बे खारेंखौ दांबाय गावहा दांनानै एसे ओरै फासयदोंमोन मानसिया बे गद्रेजआनो ओरै खोदोंमोन बे मानसियानो जाखादोंमोन ओमफ्राय ओइ होनबाय गावहा सोरबा हाबफैनांगौ नालाय ओमफ्राय दराबो जोखादोंना आखासो बोखादोंना एक्सा हाब्बाय मानसिया बे मानसिखौ माबा फोजोंहोबाय सिखोबाय ओमफ्राय आंहा दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय दावराव जाबाय नालाय आंहा सिखारबाय ओमफ्राय दावराव जानानै बे खामसालियाव ज' नायफैजोब्बाय जि गाबबाय थाबाय दावराव जानानै ओमफ्राय खुगायानो एसे हां दङमोन थैयाखैमोन बारा बिदिनो जादों बेबायदि सर्ट जादों ने जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरोखि दा माथो खालामबावनाय जाय हौवा गोदानजों लोगोसे थैफादों बिसिनि न'खरा बेनोमोन नै ओमफ्राय सासेनो अबे होनदों सासेना नैबे ने औ नैबेनो आरो हौवा गोदाननि न'आव थांनानै थैहैफानाय बे ओमफ्राय नैबे गावनि न'आवनो थैबाय आरोखि जेनेबा माने लाइना थांनाय हिसाबैहाय बियो सुइसखौ नायदोंमोन जाहैबाय जोबोद दुखिथ' आरोखि जोबोद दुखुनांथाव नैबेनोमोन न'खरा बेखायनो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो जोबोद दुखुनांथाव आरो
बेयावनो उन्दुदोंमोन ने बेयावनो उन्दुदोंमोन नै अबे सुइचखौथो माबादोंमोन नै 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 बे सुइचआवनो आरो नै बै हायाव औ नैबेयाव बट दंमोन ने अ ओमफ्राय बे दांनायनि बिदि जानानै थाबाय ने माबायदि स्टाइलाव जानानै थायामोन जेनेबा माने आमाया उन्दुदोंमोन आरोना ओमफ्राय माने मबाइलाबो बावनो चार्ज होखादोंमोन ओमफ्राय सुइचखौ अफ खालामनो फैखो ना मबाइलखौबो जायखिजाया माने इनभार्टारबो दंमोन नालाय बेखौ जायखिजाया उन्दुलांखादोंसै मानसिया ओमफ्राय आनैया बुंबायना ओमफ्राय बेखौ अफ खालामनो फैखो ना माखो ओमफ्राय बेवहायनो बिदि जाबाय आरो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा नै बे 11,000 भल्टेजआ जनानै नैबे एलटि लाइनावहाय नांदेरदों आरो ओमफ्राय बे एलटि लाइनजोंहाय जेसेबांनाखि बोदोंमोन बे फुरा सर्ट जाजोब्बाय आरो नैबेयावनो जदों नै बेबायदि आरोखि बे 11,000 भल्टेज जाहैबाय खाफाल गाज्रि बे न'खरा जाय दिनावनो हाबा जादों बे न'खरनिफ्राय सासे सुबुङा बे हौवायानो थैनानै थाङो जायनि मुङा माइकेल बसुमतारी नैबे आमटेका अन्थाइबारि गामिनिनो मुजफ्फर दाथ' नोंथांमोना भिडिअखौ जाय बुंनायदों मिन्थिखाबाय आरो गोबाङानो नुखाबायमोनबो जानो हागौ आरो ना थारमाने जोबोद दुखुनांथाव भिडिअ आरो ना मानो होनोब्ला साथाम आरो ना एखे राइडनो साथाम होननानै बुंदों मानो होनोब्ला कारेन्ट माने 3 फेसआनो माने जनानै बे 2 फेस माबायाव कारेन्ट बोग्रायाव गोलैनानै दङमोन आरो ना नोंथांमोनाथ' बेखौ नुखाबाय दा माने हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान बिसोरो सानैजों हाबा जाखांनानै जास्ट मोनायाव माने न'आव बिसनायाव दसे उन्दुनानै ना मा होनखो नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरै खोनाखाबाय माने हिन्जाव गोदाना मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ जाय भिडिअखौ नायदों दा जोबोद दुखुनांथाव आरो ना मानो होनोब्ला हाबा जाखानानै सिन्दुर थुखांनानै मोनायाव जास्ट उन्दुदोंल'सोमोन आरो ना माने जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो ना बियो माने बेजों लोगोसे साथाम आरोबाव मानो होनोब्ला गामिनि सानै सेंग्रा लाइमोन सेंग्रा बिसोरबो जिउ खोमानांगौ जाहैबाय आरो ना जोबोद दुखुनांथाव दा नोंथांमोनाथ' मिथिखायो भिडिअखौ नायनानै बबेयाव जादोंमोन आरो एसेबाबो मिथिखाबाय दा नोंथांमोना जुदि बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना बेफोरबायदिनो माने गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरो ना नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो अब्ला आं जेब्ला माने भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैगोन आरो नोंथांमोना ब्लग भिडिअबो आरो मिक्स माने आपडेटबो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा डिसक्रिपसनाव आङो लिंकखौ होनानै दोनदों थांनानै नायहैबानो जाबाय आरो नोंथांमोना बे जाथाया अबेयाव जादों नोंथांमोना जुदि फुल भिडिअ नायनो गोसो जादोंबा आं बेखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो अननानै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो ना लोगोफोर बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय